BTR Peace Agreement-आ मोनसे पलिटिकेल एग्रिमेन्टसो। BTR Peace Agreement-नि गेजेरजों NDP फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनो हाया। बे बाथ्राखौ NDP-निनो सासे गोख्रों दैदेनगिरिया बुंदों। रन्जन दैमारियाबो गगोन नायबाय थाल' नोंसोर टाइम थारिख आं होनो हायालै जायखिजाया रायलायबाय। नै रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय गोलाव सम खस्थ' मोननांबाय बिथाङाबो बर' हारिनि थाखाय जेल जानांबाय। BTR Peace Agreement-नि उनावहाय मानगोनां रन्जन दैमारि सारखौ थांखिनानै बुंनाय बाथ्रा गनायालाय गबायलै नाथाय माखासे उसुबिदानि थाखाय जेलाव दोनबाय थादों। मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जेलाव थाफिन होनानै गोदोनायाव लाख'हायै माला गाननानै मोसादों रंजादों। पार्लियामेन्ट सेसननि 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानायनि सिगांनो बख'नानै गासैबो रायजो राजानि साजेसन बायदियै सुबुरुन बायदियै जोंनि NDP-नि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ फैगौ इन्टारिम गभर्नमेन्टआव जोङो बर'लेण्डनि बा BTR-नि चिफ बानायनो थाखाय जों थांखि खालामदों। जाय बाथ्राखौ मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा रायजो राजानि सिगाङाव बुंनानै फोरमायदोंमोन। बे मानगोनां रनजित बसुमतारी बिथांमोना 2027 जानुवारि BTR Peace Agreement-नि गेजेरजों नैबे बाथ्रा फंसेखौ मानो बुंनानै स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ दाबि दैखांनो हादिया जे बे BTR Peace Agreement-नि गेजेरजों NDP-नि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारा उदां खालामजायाब्ला जेलनिफ्राय उदां खालामजायाब्ला बे BTR Peace Agreement-आव सिगनेचार खालामा होननानै। नाथाय बे मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङानो माखासे गावनि पलिटिकेल मुलाम्फा नागिरनाय बायदियै मानगोनां रन्जन दैमारि सारखौ इन्टारिम गभर्नमेन्टनि गेजेरजों 125th एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनायनि गेजेरजों BTC-नि चिफ खालामगोननि बाथ्रा बुंदों। साननानै नाय मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन, दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारनि बाथ्रा बुंनानै मानगोनां रन्जन दैमारि सारनि मुं लानानै बर'नि सोर सोर लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि पलिटिकेल क्रेडिट लानो नाजादों आरो लानो थाखाय दिनैसिमबो जुजिगासिनो दङ। दिनै लाजिनांगौ, जोबोद लाजिनांगौ। दिनै जों बर'नि माखासे लिडार्स दैदेनगिरिफोरनि माखासे बाथ्राफोरखौ खोनायोब्ला जों लाजिनाय मोनो। दा रन्जन दैमारिया इतिमধ্যে एग्रिमेन्टनि सिगाङावनो जिहेतु कनभिक्टेड जाखाबाय। दा कनभिक्टेड जानाय सासे माबाखौ मानसिखौ एग्रिमेन्टनि गेजेरजों पलिटिकेल एग्रिमेन्टनि गेजेरजों रिलिज होनो हाया। बेराफारसेथिं BTC-नि फर्मार डेपुटि CEM मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथांनि बुंनाय बाथ्रा जे लाइफ टाइम इनप्रिजनमेन्ट लाइफ टाइम साजाजों जोबथेसालियाव दोनजानाय मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बे BTR Peace Agreement-नि गेजेरजों उदां खालामनो हाया। मानो हाया? हायैनि मा बाथ्रा दङ? आरो जुदि हायाब्ला हायैखौ जुदि मिथिखादोंमोनब्ला बे 2027 जानुवारि BTR Peace Agreement जाय BTR Peace Agreement-खौ NDP-नि A to Z जेंना जेथोखौ सुस्रांना होनायनि थांखिजों खालामनाय जादोंमोन। जुदि NDP-नि गासै जेंना जेथोखौ सुस्रांना होनायनि थांखिजों BTR Peace Agreement-खौ खालामनाय जादोंमोनब्ला बे BTR Peace Agreement-नि गेजेरजोंनो सानसे बेलासे लासै लासैब्लाबो साफ्रोमबो NDP-फोरनि मुङाव नांनानै थानाय दायफोरा बे BTR Peace Agreement-नि गेजेरजोंनो आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों निमाहा होजाजोबनाय जानांगौमोन। जेरै फर एग्जाम्पल 2010 फेब्रुवारि मानगोनां BLT ब्रादार्समोनखौ लानानै बानायनाय जा BTC एकर्डनि उनावहाय साफ्रोमबो मानगोनां BLT ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय जाखिनि दायफोर दंमोन बै दायफोरखौ BTC एकर्डनि उनावहाय स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ साफ्रोमखौबो निमाहा होजोबदों। दिनै मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथांमोननि बुंनाय बाथ्राखौ खोनायोब्ला जों लासिं सिं मोनो। BTR Peace Agreement-नि गेजेरजों NDP फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ
उदां खालामनानै लाबोनायमोनब्ला मानगोनां प्रमब्र बिथांमोननि पलिटिकेल गादिया गोमागौमोन नामा? मानगोनां रनजित बसुमतारी बिथांमोननि पलिटिकेल गादिया गोमागौमोन नामा? मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथांमोननि पलिटिकेल गादिया गोमागौमोन नामा? नङाब्ला माबायदिथो उसुबिदा बिलाय जाय उसुबिदानि थाखाय मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जेलाव दोनबाय थानांनाय? मानगोनां रन्जन दैमारि साराथ' सानसे बेलासे जेलनिफ्राय उदां जाखागोन आरो भारत हादरनि संबिधानाव भारत हादरनि आयेनाव लिरनानै दोननाय बायदिब्ला लाइफ इनप्रिजनमेन्ट साजाजों जेलाव थानांनाय बै दायनिगिरिफोरखौ बै साजा रुजुमगिरिफोरखौ जेलाव 20 बोसोरनिफ्राय बांसिन लाखिनो हाया। 2010 मायथाइनिफ्राय जेलाव थानांनाय मानगोनां रन्जन दैमारि सारा दिनै 16 बोसोर जेल सिङाव बोसोरफोरखौ बाबेन होलांबाय। दा दिनै बै भारत हादरनि आयेन बायदियै मानगोनां रन्जन दैमारि सारखौ 4 बोसोरल' जेलाव लाखिनो हासिगोन। अर्थात बै भारत हादरनि आयेनाव लिरनानै दोननाय बायदि बै आयेननि गेजेरजोंनो मानगोनां रन्जन दैमारि सारखौ निमाहा होमारनाय जायोब्ला मानगोनां रन्जन दैमारि सारा फैगौ 4 बोसोरनि उनावहाय जेलनिफ्राय उदां जानो थांगासिनो दङ। अब्ला बै समावसो माखासे आन्दोनि गोबां माखासे बाथ्राफोरखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसा रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना मिथिनानै मोननो हासिगोन जे जों बर'नि सोर सोर लिडार्स दैदेनगिरिफोरा माखासे गोबां बाथ्राफोरखौ लाखुमानानै नंखायखौनो नंगौ बायदि रायजो राजानि सिगाङाव फोस्रावनानै गावबागावनि पलिटिकेल बेनिफिट्स गावबागावनि माखासे पार्सनेल बेनिफिट्सखौ लाबोदों, दिनैबो लाबाय दं आरो लानो थाखाय नाजागासिनो दङ। जोंनि बर' हारिनि थाखाय थैथां खामानि मावबोनाय, जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबांबा गेदेर बिहोमा होबोनाय बै माखासे लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावनि पलिटिकेल मुलाम्फाखौ जेरैखि जाया लानो थाखायनो गुन्दा फिसिलायना दोनफैनाय आरो फिसिनानै दोनफैनाय बै गुन्दाफोरखौ गावनि पलिटिकेल बेनिफिट्सखौ लानो थाखाय जोंनिनो सोरबा बर' बिदा फंबायखौ धमकी होनो हरनाय, बुनो हरनाय, गारि बुख्रेबनो हरनाय, बेफोरबायदि गोबां रोखोमनि गोबां मुगैथाव नुथायफोरखौ जोंनि बे बिटिसि काउन्सिल बिसायख'थि समाव जोङो नुनो मोनदों। आरो जाय हाबाफारिफोरा, जाय मुगैथाव खामानिफोरा जाय लिडारनि थुनज्लायनायाव जालांनो मोनदोंमोन, बै लिडार्सफोरा जोंनि बर' माहारिनि उदांस्रिनि थाखायनो बुहुमनि बर'फोर खौसे जा होननानैनो जै बर' हारिनि जै, जै बर' बिमानि जै, बर' हारि खौसे जा होननानैनो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ फोजाखांबोनाय, जोंनि बर' माहारिनि उदांस्रिनि थाखायनो गोख्रोङै खामानि मावबोनाय। अब्ला साननानै नायदो बै लिडार्स दैदेनगिरिफोरनि गोसोआ बेसेबां गोजौ थाखोनि खोमसि गोसो एबा अहंकार गोसोनि जानो हागौ। जाय सुबुङा अहंकार गोसोनि, जाय लिडार्स दैदेनगिरिफोरा अहंकार गोसोनि, बै अहंकार गोसोनि लिडार्स दैदेनगिरिफ्रा सुबुंफोरा गावनि गोसोनि लुबैनायखौ मोननो थाखायनो जायखिजाया समनि गेजेराव बिसोरो बै मोन्थायखौ मोननो गुबुंले बारहावा सोमजिहोनोबो बिसोरनि थाखाय माइरं गरसेनिबो देहायाव नाङा। नाथाय दिनैसिमबो जेबो राहा लामा लानायखौ जों नुनो मोनदिया। मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौनि बाथ्राखौ लानानै बेराफारसेथिं 125th एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनांगौनि बाथ्रा बुंनानै बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय बै दफाफोरखौ मावफुंनांगौनि होननानै दिल्लीयाव थांनानै फट' खेबै खेबै ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजानि सिगाङाव माखासे पलिटिकेल क्रेडिटखौ लाफिननो नाजानाय जों नुनो मोनगासिनो दङ। थारैनो 125th एमेन्डमेन्ट बिला पास जामारगोन ना? आरो बे 125th एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनायनि बाथ्राखौ लानानै रायजो राजानि सिगाङाव नंखाय मेसेज होनानै फिन आरोबाव नंखायै गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ स्टेन्ड खालामनो दा नाजाफिन। खारन रायजोआनो राजा। दिनै बर' हारिनि बिखायाव जेसेबांखिनि लिडार्स दैदेनगिरिफोर दङ, बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि थुलुंगानायावसो। बेनिखायनो बुहुमनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ, बर' फिसाफोरखौ मान होग्रो। आरो बै बुहुमनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ, बर' फिसाफोरखौ
गावबा गावनि मोन्थायखौ मोननो थाखाय गावबा गावनि पलिटिकेल सार्थखौ लानो थाखाय थगायनायनि राजनिति गेलेनायनिफ्राय हाजार बार गोजानाव थानो नाजाखा सिदा बाथ्रा थोंजों बाथ्रा